खुलुमबाय गासैखौ बड'लेण्ड बुब्लिनि जानानै बरायबाय बे समाव नोंथांमोना मिथिगौ दे थांनाय जे 5थि बिटिसि बिसायख'थि बे बिटिसि बिसायख'थिया जानानै थांबाय आरो बे 5थि बिटिसि बिसायख'थियाव 22 सेप्तेम्बराव जादोंमोन आरो 22 सेप्तेम्बराव बेनि फिथाइखौ फोसावबाय आरो बेवहाय बिपिएफ राजखान्थि हानजाया 29टा मासि मोननानै बिथांमोना देरहासार जादों। सेकेन्ड पजिशनाव दं इउपिपिएल राजखान्थि हानजा आरो थार्ड पजिशनाव दङ बिजेपि राजखान्थि हानजा। दा बेवहाय जों नोजोर होयोब्ला दा बिटिसि ओनसोलनि जे बेसेबां भटार्सफोरा बे समाव थांनाय 5थि बिटिसि बिसायख'थियाव भट होखो आरो बे समाव बेसेबां जौखोन्दो जाखो आरो गासै बेसेबां भट होनाय जाखो, जिल्ला वाइसआव बेसेबां भट मोननो हाखो आरो बेनि अनगायै बबे राजखान्थि हानजाया बिटिसिनि भटार्स रायजोफोरखौ बेसेबां मोननो हाखो बेनि सायाव नोंथांमोननो फोरमायनो थाखाय आखायाव लादों बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों। गोबाव जाबाय समा, बे समाव सोरखार दाबाय बिपिएफ राजखान्थि हानजाया, नाथायबा थेवब्लाबो जों बेखौ बेसेबां एक्जेक्ट मोनदों नोंथांमोना आबुङै फोरमायनो थाखाय बड'लेण्ड बुब्लिया बे समाव नोंथांमोनजों फैदों। बे समाव नोंथांमोननो फोरमायनो थाखाय आखायाव लादों जे 40टा बियाब दङ आरो बे बियाबनि गेजेराव जों जुदि नोजोर होयोब्ला बेवहाय भट मेर'खौ एबा भट सेन्टारखौ जों जुदि नोजोर होयोबा गासै 3,359टा भट सेन्टार दङ आरो बेनि गासै भट एबा बिटिसिनि भटार्स रायजो राजाफोरखौ नायोब्ला जों गासै 26,27,153 भट दङ आरो बेनि गेजेराव गासै भट होजादों एबा 5थि बिटिसि बिसायख'थियाव गासै भट होदों 20,25,922 बे समाव भट होनो हादों एबा भट होदों थांनाय जे बिटिसि बिसायख'थियाव आरो बेवहाय जों जुदि जौखोन्दो नायोब्ला 76.24 जौखोन्दोआ बे बाराव भटखौ होजादों। जोबोद एसेबां हाइबो थाङाखै नाथाय एसेबांबो ल'बो नङा। नाथाय बे समाव नोंथांमोननो फोरमायनो थाखाय आखायाव लादों जे बियाब हिसाबाव एबा बे समाव नोंथांमोननो जे मोनफ्रोमबो बियाबनि एबा 40टा बियाबाव बेसेबां भट होजादों आरो बेसेबां भट दंमोन आरो बेनि जौखोन्दोआ बेसेबां नोंथांमोननो गिबियावनो फोरमायग्रोनो थाखाय आखायाव लादों। भट बटजरा बियाबाव गासै 92 भट मिरु गासै भटनि अनजिमाया 69,955 भट होजादों आरो बेनि गेजेराव भट होजादों 19,843 आरो जुदि जौखोन्दोखौ नायोब्ला 85.53 जौखोन्दो। भट बटजरा बियाबाव गासै 92 भट मिरु दङ आरो गासै भटनि अनजिमाया 69,955 भट होजादों गासै 59,843 आरो बेनि जौखोन्दोखौ नोजोर होयोब्ला 85.54 जौखोन्दो। गुमा बियाबाव गासै 82 भट मिरु दङ गासै भटनि अनजिमाया 63,662 भट होजादों 51,585 भट होजादों आरो बेनि गेजेराव जुदि जौखोन्दो नायोब्ला 81.02 जौखोन्दो। गुमा बियाबाव गासै 82 भट मिरु आरो गासै भटनि अनजिमाया 63,662 भट होजादों 51,585 81.2 जौखोन्दो। श्रीरामपुर बियाबाव गासै 63 भट मिरु दङ गासै भटनि अनजिमाया 47,159 भट होजादों गासै 39,340 आरो 83.41 जौखोन्दो। जमदुवार बियाबाव गासै 67 भट मिरु दङ आरो गासै भटनि अनजिमाया 47,851 भट होजादों गासै 37,977 आरो 79.35 जौखोन्दो बेवहाय भट सानखोआ जादों। जमदुवार बियाबाव गासै 67 भट मिरु गासै भटनि अनजिमाया 47,851 भट होजादों 37,977 79.35 जौखोन्दो। सराइबिल बियाबाव गासै 76 भट मिरु दङ गासै भटनि अनजिमाया 58,338 भट होजादों गासै 45,368 77.77 जौखोन्दो भट होजादों। सराइबिल बियाबाव गासै 76 भट मिरु दङ गासै भटनि अनजिमाया 58,338 भट होजादों गासै 43,368 77.77 जौखोन्दो। गसुगाव बियाबाव गासै 83 भट मिरु दङ गासै भटनि अनजिमाया 52,463 भट होजादों गासै 45,734 79.59 जौखोन्दो। गसुगाव बियाबाव गासै 83 भट मिरु दङ गासै भटनि अनजिमाया 52,463 भट होजादों गासै 45,734 79.52 जौखोन्दो। पकिराग्राम बियाबाव गासै 101 भट मिरु दङ गासै भटनि अनजिमाया 75,475 भट होजादों गासै 62,550 आरो 82.88 जौखोन्दो। पकिराग्राम बियाबाव गासै 101 भट मिरु गासै भटनि अनजिमाया 75,575 भट होजादों गासै 62,550 92.88 जौखोन्दो।
दतमा बियाबाव गासै 70 भट मिरु दङ गासै भटनि अनजिमाया 53,299 भट होजादों 43,219 81.08 जौखोन्दो दतमा बियाबाव गासै 70 भट मिरु दङ एबा सेन्टार दं गासै भटनि अनजिमाया 53,299 भट होजादों गासै 43,219 81.08 जौखोन्दो बनरगाव बियाबाव गासै 89टा भट मिरु दङ आरो गासै भटनि अनजिमाया 56,701 भट होजादों गासै 45,614 80.44 जौखोन्दो बनरगाव बियाबाव गासै 89टा भट मिरु दङ गासै भटनि अनजिमाया 56,701 भट होजादों गासै 45,614 80.44 जौखोन्दो देबरगाव बियाबाव गासै 89 भट मिरु दङ गासै भटनि अनजिमाया 67,993 भट होजादों गासै 51,493 70.65 जौखोन्दो देबरगाव बियाबाव गासै 89 भट मिरु दङ गासै भटनि अनजिमाया 67,293 भट होजादों गासै 51,493 70.65 जौखोन्दो बावखुंग्रि बियाबाव गासै 69 भट मिरु दङ गासै भटनि अनजिमाया 50,384 भट होजादों गासै 40,505 80.81 जौखोन्दो बावखुंग्रि बियाबाव गासै 69 भट मिरु दङ गासै भटनि अनजिमाया 50,384 भट होजादों गासै 40,505 80.81 जौखोन्दो सालाकाथि बियाबाव गासै 70 भट मिरु दङ गासै भटनि अनजिमाया 53,367 भट होजादों गासै 42,690 79.99 जौखोन्दो सालाकाथि बियाबाव गासै 70 भट मिरु दङ गासै भटनि अनजिमाया 23,367 भट होजादों गासै 42,690 79.99 जौखोन्दो 13 चिरां बियाबाव गासै 87 भट मिरु दङ गासै भटनि अनजिमाया 63,700 भट होजादों गासै 22,700 81.22 जौखोन्दो 14 नं चिरांदुवार बियाबाव गासै 72 भट मिरु दङ गासै भटनि अनजिमाया 53,177 भट होजादों गासै 39,971 73.28 जौखोन्दो 14 नं चिरांदुवार बियाबाव गासै 72 भट मिरु दङ गासै भटनि अनजिमाया 53,177 भट होजादों गासै 39,971 73.28 जौखोन्दो काजलगाव बियाबाव गासै 82 भट मिरु दङ गासै भटनि अनजिमाया 62,043 भट होजादों गासै 50,706 81.72 जौखोन्दो काजलगाव बियाबाव गासै 82 भट मिरु दङ गासै भटनि अनजिमाया 62,043 भट होजादों गासै 50,706 81.72 जौखोन्दो निसिमा बियाबाव गासै 60 भट मिरु दङ गासै भटनि अनजिमाया 46,475 भट होजादों गासै 36,548 78.64 जौखोन्दो निसिमा बियाबाव गासै 60 भट मिरु दङ गासै भटनि अनजिमाया 46,475 भटखौ होजादों 36,548 78.64 जौखोन्दो सुबाइजार बियाबाव गासै 70 भट मिरु दङ गासै भटनि अनजिमाया 57,571 भट होजादों गासै 44,134 81.88 जौखोन्दो सुबाइजार बियाबाव गासै 70 भट मिरु दङ गासै भटनि अनजिमाया 57,571 भट होजादों गासै 47,134 81.88 जौखोन्दो मानास सेरफां बियाबाव गासै 68 भट मिरु दङ गासै भटनि अनजिमाया 55,369 भट होजादों गासै 45,875 82.85 जौखोन्दो मानास सेरफां बियाबाव गासै 68 भट मिरु दङ गासै भटनि अनजिमाया 55,369 भट होजादों गासै 45,875 82.85 जौखोन्दो थुरिबारि बियाबाव गासै 71 भट मिरु गासै भटनि अनजिमाया 59,308 भटखौ होजादों गासै 49,899 82.44 जौखोन्दो थुरिबारि बियाबाव गासै 71 भट मिरु दङ गासै भटनि अनजिमाया 59,308 भटखौ गासै होजादों 49,899 82.44 जौखोन्दो मथनगुरि बियाबाव गासै 88 भट मिरु दङ गासै भटनि अनजिमाया 77,016 भट होजादों गासै 60,851 78.88 जौखोन्दो
सालबारि बियाबाव गासै 100 भट मिरु दङ गासै भटनि अनजिमाया 82,034 भट होजादों गासै 64,943 79.16 जौखोन्दो सालबारि बियाबाव गासै 100 भट मिरु दङ गासै भटनि अनजिमाया 82,034 भट होजादों गासै 64,913 79.16 जौखोन्दो कख्लाबारि बियाबाव गासै 97 भट मिरु दङ गासै भटनि अनजिमाया 74,977 भट होजादों गासै 57,090 76.62 जौखोन्दो कख्लाबारि बियाबाव गासै 97 भट मिरु दं गासै भटनि अनजिमाया 74,977 भट होजादों गासै 57,090 70.62 जौखोन्दो दिहिरा बियाबाव गासै 89 भट मिरु दङ गासै भटनि अनजिमाया 71,321 भट होजादों गासै 50,985 71.49 जौखोन्दो दिहिरा बियाबाव गासै 89 भट मिरु दङ गासै भटनि अनजिमाया 71,321 भट होजादों गासै 50,985 71.49 जौखोन्दो मसलपुर बियाबाव गासै 94 भट मिरु दङ गासै भटनि अनजिमाया 79,610 भटखौ होजादों 60,623 76.62 जौखोन्दो मसलपुर बियाबाव गासै 94 भट मिरु दङ गासै भटनि अनजिमाया 79,610 भट होजादों गासै 60,623 76.62 जौखोन्दो बागानपारा बियाबाव गासै 108 भट मिरु दङ गासै भटनि अनजिमाया 89,239 भट होजादों गासै 66,668 74.71 जौखोन्दो दारांगाजुलि बियाबाव गासै 77 भट मिरु दङ गासै भटनि अनजिमाया 68,264 भट होजादों गासै 47,980 जौखोन्दो महरै 70.28 जौखोन्दो दारांगाजुलि बियाबाव गासै 77 भट मिरु दङ गासै भटनि अनजिमाया 68,264 भट होजादों गासै 47,980 70.28 जौखोन्दो नाग्रिजुलि बियाबाव गासै 63 भट मिरु दङ गासै भटनि अनजिमाया 57,238 भट होजादों गासै 39,869 69.66 जौखोन्दो नाग्रिजुलि बियाबाव गासै 63 भट मिरु दङ गासै भटनि अनजिमाया 57,238 भट होजादों गासै 39,869 69.66 जौखोन्दो गयबारि बियाबाव गासै 56 भट मिरु दङ गासै भटनि अनजिमाया 80,492 भट होजादों गासै 59,627 74.07 जौखोन्दो गयबारि बियाबाव गासै 96 भट मिरु दं गासै भटनि अनजिमाया 80,492 भट होजादों गासै 59,627 74.07 जौखोन्दो सुक्लाय सेरफां बियाबाव गासै 68 भट मिरु दङ गासै भटनि अनजिमाया 58,912 भट होजादों गासै 43,684 74.14 जौखोन्दो सुक्लाय सेरफां बियाबाव गासै 68 भट मिरु दङ गासै भटनि अनजिमाया 58,912 भट होजादों गासै 43,684 74.14 जौखोन्दो गरेस्वर बियाबाव गासै 91 भट मिरु दङ गासै भटनि अनजिमाया 80,877 भट होजादों गासै 60,731 75.09 जौखोन्दो गरेस्वर बियाबाव गासै 91 भट मिरु दङ गासै भटनि अनजिमाया 80,877 भट होजादों गासै 60,731 75.09 जौखोन्दो खैराबारि बियाबाव गासै 77 भट मिरु दङ गासै भटनि अनजिमाया 60,433 भट होजादों गासै 44,132 73.02 जौखोन्दो खैराबारि बियाबाव गासै 77 भट मिरु दङ गासै भटनि अनजिमाया 60,433 भट होजादों गासै 44,132 73.02 जौखोन्दो बेरगाव बियाबाव गासै 81 भट मिरु दङ गासै भटनि अनजिमाया 60,298 भट होजादों गासै 45,276 73.86 जौखोन्दो बेरगाव बियाबाव गासै 81 भट मिरु दङ गासै भटनि अनजिमाया 81,298 भट होजादों गासै 45,276 73.86 जौखोन्दो ननै सेरफां बियाबाव गासै 63 भट मिरु गासै भटनि अनजिमाया 56,811 भट होजादों गासै 40,739 71.71 जौखोन्दो ननै सेरफां बियाबाव गासै 69 भट मिरु दं गासै भटनि अनजिमाया 56,811 भट होजादों गासै 40,739 71.71 जौखोन्दो
कालिंदुवार बियाबाव गासै 84 भट मिरु दङ गासै भटनि अनजिमाया 68,129 भट होजादों गासै 42,145 69.19 जौखोन्दो कालिंदुवार बियाबाव गासै 84 भट मिरु दङ गासै भटनि अनजिमाया 68,129 भट होजादों गासै 43,145 69.19 जौखोन्दो मोदैबारि बियाबाव गासै 93 भट मिरु दङ गासै भटनि अनजिमाया 73,840 भट होजादों गासै 52,512 71.01 जौखोन्दो मोदैबारि बियाबाव गासै 93 भट मिरु दङ गासै भटनि अनजिमाया 73,840 भट होजादों गासै 52,512 71.01 जौखोन्दो हरिसिंगा बियाबाव गासै 107 भट मिरु दङ गासै भटनि अनजिमाया 81,583 भट होजादों गासै 55,401 67.90 जौखोन्दो हरिसिंगा बियाबाव गासै 107 भट मिरु दङ गासै भटनि अनजिमाया 81,583 भट होजादों गासै 55,401 67.90 जौखोन्दो गासै बेवहाय हरिसिंगायाव खम बिबांनि भट होनायखौ एबा गाहाय थाखोनि भट होजानायखौ जों नुनो मोनदों धोनस्री बियाबाव गासै 129 भट मिरु दं गासै भटनि अनजिमाया 94,958 भट होजादों गासै 70,515 74.25 जौखोन्दो धोनस्री बियाबाव गासै 129 भट मिरु दं गासै भटनि अनजिमाया 94,958 भट होजादों गासै 70,515 74.25 जौखोन्दो भैरबकुंड बियाबाव गासै 91 भट मिरु दङ गासै भटनि अनजिमाया 72,233 भट होजादों गासै 49,391 68.37 जौखोन्दो भैरबकुंड बियाबाव गासै 91 भट मिरु दङ गासै भटनि अनजिमाया 72,233 भट होजादों गासै 49,391 68.37 जौखोन्दो पासनय सेरफां बियाबाव गासै 90 भट मिरु दं गासै भटनि अनजिमाया 80,897 भट होजादों गासै 55,843 69.02 जौखोन्दो पासनय सेरफां बियाबाव गासै 96 भट मिरु दं गासै भटनि अनजिमाया 80,897 भट होजादों गासै 55,843 69.02 जौखोन्दो रौता बियाबाव गासै 110 भट मिरु दङ गासै भटनि अनजिमाया 80,393 भट होजादों गासै 62,208 74.91 जौखोन्दो रौता बियाबाव गासै 110 भट मिरु दं गासै भटनि अनजिमाया 80,393 भट होजादों गासै 62,208 74.91 जौखोन्दो बेनो जादोंमोन गुबुन गुबुन बियाब एबा बियाबफोराव बेसेबां भट सेन्टार दङ आरो बेसेबां भट अनजिमा दंमोन आरो बेसेबां मोननो हाखो आरो बे समाव जौखोन्दो बेसेबां नोंथांमोननो बडलेण्ड बुब्लिनि गेजेरजों फोरमायबाय दानिया फैदो नोंथांमोननि गेजेराव जों जिल्ला वाइसआव बेसेबां भट मोननो हादों एबा भट होजादों बेसेबां जौखोन्दो आरो बेसेबां मिरु दंमोन बे जिल्लायाव नोंथांमोननो फोरमायनो थाखाय आखायाव लादों जे जिल्ला हिसाबाव जों जुदि नोजोर होयोब्ला कक्राझार जिल्लायाव गासै मोन 12 बियाब गासै भट सोनाय मिरुआ जादों 942 गासै भटनि बिबाङा 77,951 गासै भट होजादों 5,65,914 80.73 जौखोन्दो चिरां जिल्लायाव गासै मोन 7 बियाब गासै भट सोनाय मिरुआ जादों 510 गासै भटनि बिबाङा 3,97,643 गासै भट होजादों 3,19,896 80.45 जौखोन्दो बाक्सा जिल्लायाव गासै मोन 6 बियाब दङ आरो मोन 6 बियाबनि गेजेराव गासै भट सोनाय मिरुआ जादों 575 गासै भटनि बिबाङा जादों 4,74,197 गासै भट होजादों 3,60,060 एबा 70.14 जौखोन्दो तामुलपुर जिल्लायाव गासै मोन 5 बियाब गासै भट सोनाय मिरुआ जादों 395 गासै भटनि बिबाङा 3,45,787 गासै भट होजादों एबा होदों 2,22,890 72.84 जौखोन्दो उदालगुरि जिल्लायाव गासै मोन 10 बियाब दङ गासै भट सोनाय मिरुआ जादों 937 गासै भटनि बिबाङा 7,38,575 गासै भट होजादों 5,27,161 71.37 जौखोन्दो ब्रेकिंनि हेफाजाबजों नोंथांमोननि गेजेराव फोरमायनो थाखाय आखायाव लादों
क'क्राझार जिल्लायाव गासै मोन 12 बियाब गासै भट सोनाय मिरुआ 942 गासै भटनि बिबाङा 7,951 गासै भट होजादों 5,65,914 80.73 जौखोन्दो। क'क्राझार जिल्लायाव गासै मोन 12 बियाब गासै भट सोनाय मिरुआ जादों 942 गासै भटनि बिबाङा 7,951 गासै भट होजादों 5,65,914 80.73 जौखोन्दो। चिरां जिल्लायाव गासै मोन 7 बियाब गासै भट सोनाय मिरुआ जादों 510 गासै भटनि बिबाङा 3,97,643 गासै भट होजादों 3,19,896 80.45 जौखोन्दो। बाक्सा जिल्लायाव गासै मोन 6 बियाब गासै भट सोनाय मिरुआ जादों 575 गासै भटनि बिबाङा 4,74,197 गासै भट होजादों 3,10,60 70.14 जौखोन्दो। बाक्सा जिल्लायाव गासै मोन 6 बियाब गासै भट होनाय मिरुआ 575 गासै भटनि बिबाङा 4,74,197 गासै भट होजादों 3,10,60 70.14 जौखोन्दो। तामुलपुर जिल्लायाव गासै मोन 5 बियाब गासै भट होनाय मिरुआ जादों 395 गासै भटनि बिबाङा 3,45,787 गासै भट होजादों 2,22,890 72.84 जौखोन्दो। तामुलपुर जिल्लायाव गासै मोन 5 बियाब दङ गासै भट होनाय मिरुआ जादों 395 गासै भटनि बिबाङा 3,45,787 गासै भट होजादों 2,22,890 72.84 जौखोन्दो। उदालगुरि जिल्लायाव गासै मोन 10 बियाब गासै भट होनाय मिरुआ जादों 937 गासै भटनि बिबाङा 7,38,575 5,97,161 71.37 जौखोन्दो। उदालगुरि जिल्लायाव गासै मोन 10 बियाब गासै भट होनाय मिरुआ जादों 937 गासै भटनि बिबाङा 7,39,575 गासै भट होजादों 5,22,161 71.37 जौखोन्दो। बे जाहैबाय जिल्ला वाइसआव नोंथांमोननो फोरमायबाय जे भटनि बिबां आरो भट मिरु आरो बेनि अनगायैबो जौखोन्दो बेखौ नोंथांमोननि गेजेराव फोरमायबाय। दानिया नोंथांमोननो बबे राजखान्थि हान्जाया एबा दोलोआ बेसेबां भट मोनदों आरो बेनि बिबां एबा बेनि जौखोन्दो बे जौखोन्दोखौ नोंथांमोननि गेजेराव होनो थाखाय आखायाव लादों। बे समाव BPF राजखान्थि हान्जाया गासै मोननो हादों भटखौ बे 7,87,552 गासै 38.87 जौखोन्दो। जुदि जोङो BTCनि जे भटखौ रुजुयोब्ला आरो बेनि जौखोन्दो दिहुनोब्ला बेसेबां 38.87 जौखोन्दो बिथांमोना भटखौ मोननो हादों बे BPF राजखान्थि हान्जाया। UPPL राजखान्थि हान्जाया मोननो हादों गासै भटखौ BTCआव 6,16,364 गासै जुदि भटनि जों बेनि जौखोन्दोखौ नायोब्ला 30.42 जौखोन्दो। BJP राजखान्थि हान्जा एबा दोलोआ मोननो हादों गासै 4,67,407 22.57 जौखोन्दो। BJP राजखान्थि हान्जाया बेखौ मोननो हादों। कंग्रेस राजखान्थि हान्जाया गासै भट मोननो हादों 41,945 2.07 जौखोन्दो। FBP एबा गोदान दाजानाय राजखान्थि हान्जा बिथांमोना गासै भट मोननो हादों। BTCआव गासै मोननो हादों 29,104 29,104 मोननो हादों बिथांमोना 1.43 1.43 जौखोन्दो। गुबुन गुबुन राजखान्थि हान्जा जोङो बेखौ रुजुना नायोब्ला इन्डिपेन्डेन्टबो थाबाय बेवहाय आरो गुबुन गुबुन राजखान्थि हान्जाफोर जेरै CPIM थाबाय तृणमूल कंग्रेस थाबाय बेफोरनि गासै भट शेयारिंखौ नायोब्ला जोङो BTCनिफ्राय बिथांमोना 93,550 बिथांमोना भट मोननो हादों। 93,550 बिथांमोना भट मोनदों। जुदि जौखोन्दोखौ नायोब्ला 4.61 जौखोन्दो 4.6 जौखोन्दो। नोंथांमोना ब्रेकिंनि हेफाजाबजों फोरमायनो थाखाय आखायाव लादों। BPF राजखान्थि दोलोआ गासै मोननो हादों भट 7,97,552 38.87 जौखोन्दो। BPF राजखान्थि दोलोआ मोननो हादों भट 7,97,552 38.87 जौखोन्दो। UPPL राजखान्थि हान्जाया मोननो हादों भट 6,16,364 30.42 जौखोन्दो।
UPPL राजखान्थि दोला गासै मोननो हादों भट 6,16,364 जौखोन्दो। BJP राजखान्थि दोलोआ गासै मोननो हादों भट 4,82,407 जौखोन्दो। BJP राजखान्थि हान्जाया मोननो हादों भट 4,82,407 जौखोन्दो। कांग्रेस राजखान्थि दोला मोननो हादों भट 4,945 जौखोन्दो। कांग्रेस राजखान्थि दोला मोननो हादों भट 4,945 जौखोन्दो। ABP राजखान्थि दोला मोननो हादों भट 29,104 जौखोन्दो। ABP राजखान्थि हान्जाया मोननो हादों भट 29,104 जौखोन्दो। गुबुन गुबुन राजखान्थि हान्जाफोर बिथांमोना मोननो हादों 93,550 4.6 जौखोन्दो। गुबुन गुबुन राजखान्थि दोलोफोरा मोननो हादों भट 93,550 4.63 जौखोन्दो। बे जाहैबाय गुबुन गुबुन राजखान्थि दोलोफोरा BTC नि जे भट बे भटखौ मोननो हानाय अनजिमा एबा 20,25,922 बे 22निफ्राय भटखौ जों शेयार खालामोबा BPF, UPPL, BJP, कांग्रेस, ABP आरो आदार्सखौ जों बाहागो खालामो बेफोरबायदि जौखोन्दोखौ मोननो हादों। थारैनो बे समाव BTC नि जे भटनि जे बिबां बे भटखौ जों जुदि नोजोर होयोबा गुबुन गुबुन राजखान्थि हान्जाया मोनदों आरो बेनि गेजेराव BPF आरो UPPL राजखान्थि हान्जाया मैखोमै एबा बे समाव बिथांमोना बांसिन भट मोननायखौ नुनो मोनदों। बे समाव गोदानै दाजानाय ABP राजखान्थि हान्जा बिथांमोना जोबोद खम बिबांनि भट मोननो हादों एबा 29,104 बिथांमोना भटखौ मोननो हादों। BJP राजखान्थि हान्जाया 3थि पजिशनाव दं। कांग्रेसआ बे समाव 41,000 बिथांमोना मोननो हादों। थारैनो मख'नांगोन जे बे समाव BPF आरो UPPL जोबोदनो बुरजा बिथांमोना भटखौ शेयार खालामनानै बे समाव BPF राजखान्थि हान्जाया सोरखार दानो थांगासिनो दं एबा बिथांमोना सोरखारखौ दाबाय। गाबोननि सानाव बिथांमोना बे समाव समायखिरा लानाय हाबाफारिखौ जों मोन्थिनो मोनदों। थारैनो बे समाव BTC आव जे BPF आरो UPPL नि गोहोम बे गोहोमखौ जों जोबोदनो मोनसे गोख्रों थासारि जों नुनो मोनदों। बे समाव UPPL राजखान्थि हान्जायाबो बे समाव गोबां बुरजा बिथांमोनाबो भट बे समाव लानायखौ जों नुनो मोनदों। थारैनो मख'नांगोन जे बे जाखिनि डाटा होदों एबा नोंथांमोननो फोरमायदों बे फोरमायनाया एसे खम बारा जानो हागौ। थ' बेनि थाखायनो नोंथांमोननाव गिबियावनो बेखौ लानानै जे गोनो गोथो जानो गोनां गैया बेखौ जों फोरमायखाबाय। मानोना बे डाटानि गेजेराव बबेबा खम एबा बबेबा गोबां बिबांनि जानो हागौ बे एकुरेट डाटाया जायाबो जानो हागौ। नाथायबा जाखिनि बेवहाय जोंनि सेराव फैनाय जे डाटा एबा जोंनि खाथियाव फैनाय जिखिनि नोंथांमोननो बा बे समाव डाटा जोंनि गेजेराव फैनाय बे फैनायखौ नोंथांमोननि गेजेराव आबुङै फोरमायबाय। थारैनो बेनि गेजेराव जुदि एसे खम बाराया जानोबो हागौ। थ' बेनि थाखाय नोंथांखौ गिबियावनो बा नोंथांमोनखौ गिबियावनो फोरमायखाबाय। दानिया नोंथांमोननो जे बे समाव BTC नि जे भट शेयारिं एबा भटखौ बेसेबां मोनदों बेसेबां जौखोन्दो आरो बेसेबां बबे राजखान्थि हान्जाया मोननो हादों बेनि सायाव नोंथांमोननि गेजेराव फोरमायबाय। गोजोन्थों।